हेल' लोगोफोर बे आङो गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बे न' सिङाव थानानै बराबर फोथायखाबाय आरोना लोगोफोर। थ' दिनैनि भिडिअआ जाहैबाय थालिर दंफां दानगोन आरोना आङो, ओमफ्राय थालिर दाननायखौ माने दाननानै दोनसिगोन आरो आङो फोमोनसिगोन आरोना बस्थायाव सोनानैसो। थ' बेखौनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनाय जादों आरोना लोगोफोर। थ' आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिंबा नायलांगोन होननानै आसा खालामो ना मा होनो लोगोफोर। होमबा भिडिअखौ देखायजेनसै आरोना लोगोफोर, नायलांगोन होनबा बिदिबा। थालिरा राजोब्बाय। थालिरा बेनो आरोना लोगोफोर नै बेखौ दानखानानै बस्थायाव सोनोसै आरोना आङो, लोगोफोर नायबानो जाबाय। रानायखाय लोगोफोर मोननै दानबाय आरोना, ओमफ्राय फोमोननानै मोनसै आरो। Monokura माने नुनो मोन थालिरा खालामसै। Di transfer pemberian dengan dan ini baru kayak kan Rabe masih sampai kali darna ini si sampai ini. Jadi untuk semua itu benar. Dan share na to di video sini benar. Thanks for watching.